खुलुमबाय स्टुडिय'आव आङो राकेश रामसियारि बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जानि बिथां MCLA रेवरेवा नार्जिहारिया बीजेपी नागारनानै बे समाव UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय। नोंथांमोना मिथिगौ दि बावैसो सान सिगाङाव बिथां रेवरेवा नार्जिहारि बे नार्जिहारिया बीजेपी राजखान्थि हान्जाखौ नागारदोंमोन आरो बे नागारनानै बिथाङा बे समाव बीजेपी राजखान्थिनि अनगायै बे समाव UPPL राजखान्थि हान्जायाव मैया जगदान जाबाय। MLA बिथां लरेन्स इस्लारि, जिरन बसुमतारी आरो MCLA माधव छेत्रीनि नुजाथिनायाव मैया जगदान जाबाय MCLA रेवरेवा नार्जिहारिया। नोंथांमोना मिथिगौ दि MCLA बिथां रेवरेवा नार्जिहारिया BPF राजखान्थि हान्जानिफ्राय बिथाङा देरहासार जादोंमोन आरो देरहासार जानानै बिथाङा बेनि उनाव BJP राजखान्थि हान्जायाव थांदोंमोन आरो BJP राजखान्थियाव थानानै बिथाङा BTRनि मावफुं सोद्रोमा हिसाबाव बिथाङा बिबान नाजावदों। नाथाय बावैसो सान सिगाङाव बिथां रेवरेवा नार्जिहारि बे रेवरेवा नार्जिहारिया BTR सोरखारा जेबो मावनो हायाखै बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय बे बाथ्रा बुंनायखौ लानानै बिथांखौ मावफुं सोद्रोमानिफ्राय बोख्लायनाय जादोंमोन आरो बे मावफुं सोद्रोमा बोख्लायनायनि उनाव बिथाङा BJP राजखान्थि हान्जायाव MCLA महरै बिथाङा खामानि मावदोंमन आरो बे MCLA महरै बिबान नाजावबाय थानाय समावनो बिथाङा हरखाबै BJP राजखान्थि हान्जानिफ्राय बिथाङा रिजाइन लादोंमोन आरो बे रिजाइन लाखांनायनि उनाव दा नुनो मोनदों जे BJP नागारनानै बे समाव UPPL राजखान्थि हान्जा बे UPPL राजखान्थि हान्जायाव मैयानि सानाव जगदान जानायखौ नुनो मोनदों। गोबां गावनि मददगिरिफोर बे मददगिरिफोरखौ लानानै बिथां MCLA रेवरेवा नार्जिहारिया बे समाव UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जानायखौ नुनो मोनदों। नोंथांमोना मिथिगौ जे बे समाव फैगौ जानो गोनां दे BTC बिसायख'थि बे BTC बिसायख'थि बे BTC बिसायख'थिया जानो थांगासिनो दं। गावबा गाव राजखान्थि दोलोफोर बे दोलोफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय बे समाव जगदान होनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ नुबाय थादों। थिग बेफोरबायदिनो दे BJPनि MCLA रेवरेवा नार्जिहारियाबो बे समाव BJP नागारनानै UPPL राजखान्थि हान्जा बे UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जादों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव साफानि उनाव साफा गुबुन गुबुन दोलोफोरखौ नागारनानै बे समाव UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जानाय बाथ्राखौ नोंथांमोना नुबाय थादों आरो बे समाव जगदान होनाय हाबाफारि बे हाबाफारिया सोलिबाय दं। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोर बे हान्जाफोराबो गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय गुबुन गुबुन बियाबफोराव गुबुन गुबुन जायगाफोराव जगदान होनाय हाबाफारिया बे समाव सोलिबाय दङ। थिग बेफोरबायदिनो UPPL राजखान्थि हान्जायावबो मैयानि सानाव सासे BJPनि गोख्रों दैदेनगिरि बिथां रेवरेवा नार्जिहारिया बे समाव UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जानायखौ नुनो मोनदों। मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन।
बिनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।